इराव होयो बा जायाबा फिसिगोन आरो मा नै जिबौ होब्रै नायदो जिबौ गोरानखो जिबौ गोरान दिनैसो थैनाय जां थैनाय गोरान जाबाय दा सानदों मिनिथावना जागोनसो खोमा इखोनो नै सौनायो माबा नै खासेया रियासल थांनो नागिरनाय नै बोरमाबो होस्लायनो नागिरदो मानसिया जि जायो इदि जानो नागिरो गोसोम जादो नै बेस्रा हेलौ लोगोफोर नै जोंहा थांलायनोसै इमान गोबावनि उनावसो दिनैसो प्रेक्टिसाव दाख्लैथ' वार्कशपनि लास्टमोन नालाय ओरैनो आं नायनो थांदोंमोन नै मानथुआ मा बोदो बोरमा प्रेक्टिसाव थांनायना बोरमा सोमाबो लांफाखानाय दैनो थारमाने होस्लायनायदो आरो दा जों थांनोसै सान्दुं गोसाथार सानगुनिता बेसेबां कामायखो नों माइ गायनानै बेसेबां जामारदो सोंनोबा हरदो ए माइ गायनानैथ' दादान दखान ओरैनो खासे आथिं माबा गय नालेंखर दंफाङाव स्कुलनि दा नालेंखर दंफाङाव माबा बोरमा खालाबायदो दा थांसै लोगोफोर बिदिब्ला नायलांबाय थादो नै लोगोफोर बेटारि गारि मोनबाय जोङो आं गथ' गोरलै सानबायलै निजेखौनो मेगनाव सुजिनानै बेबायदिनो इनि आरो मेगनाव हाख्लाबदो नै इखौनो नायबाय थादो आसुगुरदो एरना लादो जां अखासो दोङो नै जोंनिया ओंखारजोब्बाय भारा होग्राया नै ओइ मालाय आंनि सिन्देलाबो ओइनि सिख्लाफोरा जि जना दङ आरो बयबो माइया मोदानलायदो नै सिख्लाफोरा जि गरम जना दङ दा खावथां दं गथ'फ्रा मिथिं मोसादो दाउस्रि देलाय बिसिना मायावबा दङ आरो प्रग्राम गुवाहाटियाव कम्पिटिसन दङ जां ओइ दाख्रा फैगि जाबाय खावब्लिनो खानाय खानाय जना लादो आरो नै लोगोफोर जोंहा रिहार्सल खालामनाया आयना नायनो दे नाय जोंनिया जोब्बाय आरो ओइनो खासेया माखौ बायनि मा लेक्सार होबाय थादो ग्रासलेण्डआव थांनोसै जों गासैबो न'आव दे माया मा लेक्सार होबाय थादो थां मा लेक्सार होदो गोसोम जादो नै बेस्रा माइ बेसेबां खामायदो खिथा दे बेसेबां खामायखो 3000 जादों 3000 मानि जादों 4000 जादोंमोन ओमफ्राय गैला फोजोबबाय थेवबो मोनदोंथ' माइ गायना थिगासो दा जोब्बाय जोंना इमान गरम लोंनि र' जोंना दिनैसो प्रेक्टिस खालामनो मोनदों इमान गोबाव वार्कशप जाबाय थादोंमोन आरो आं खेबसेबो फैनाय जादिया दा दै गांदो र' आंनियाथ' जोब्बाय दा जोङो ओइनियाव गारिखौ नेगोन बेटारि गारिजों थांगोन आरो दै लोंबावनो र' हुनितानि लाजियोसोथो खांख्रायाबो खानायावनो थायाखै मा जादों इया खासेया माबा दानना हाला थांबाय थादों माइ गायसोदो इनो बेसेबां खामायदो नोंलाय 3000 ओमफ्राय माइयानियासो बुरजा 4000 मानिनिया इनिया 4000 नो 4000 नो दै लोंनानै माबालायबाय आंना नै जोंहा थांलायनोसै दा जगनि खिथानाया दा खिथि भिडिअ खालामो ओइ नै रिहार्सेलाव फैबाय थानो बाइक नांगौ नै इनो मिनिटानो थांगासिनो जोङो मोनालायदो आरो दे मा खिथा मोनाबायनो फुला लाङो नै मा बोरमानि मायबा खालामनांगौ जोंलाय नै लोगोफोर जोंहा थान्दा लोंलायनोसै थान्दा लोंनो हाबदो ओइ नै नेदो बेस्राफोरा बारा दामनिखौ नाङा दे खमनिखौसो लोंगोन नै लोगोफोर सफैबाय जोङो मा खोमसि जालायलायबाय मानो खोमसि जादो लाइटबो होदोंमोनथ' आं जोङो जि खोमसि जालायलायबाय आरो फैनायावनो ओमफ्राय भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर बाय बाय